जोबोद गोजोननाय मोन्दों जुदि 11थि बावखुंग्रि फेस्टिभेल बियो दिनै जागायजेनबाय आरो हिल्स ट्रेकिं बा हाजो गाखोनायनि जिनाखि प्रग्राम बेजों जागायजेननाय जाबाय। जोङो नुनो मोन्दों 184 जन सेंग्राफोर बा बैसो जानाय हौवाफ्रा बे हिल्स ट्रेकिंआव पार्टिसिपेट खालामदों आरो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैदों। गुबुन गुबुन महाराष्ट्रनिफ्राय दं, इउपिनिफ्राय दं, सिक्किमनिफ्राय दं, दिल्लीनिफ्राय दं। बेखौ जोङो जुदि नायनो थाङोबा मोनसे बे हादोरारि बा नेसनेल फेस्टिभेल हिसाबै जोङो सिनायथि जाबाय बा गनायथि मोनबाय होननानै जोङो बुंनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोङो बे फेस्टिभेला जाहाथे इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे फेस्टिभेल जायो जों बेखौनो मिजिंथिनो हायो। बेबायदि बावखुंग्रि हाजो गाखोनाय बेयो जोंनि थाखाय माबायदि मुलाम्फा गोनां जानांगौ फैबाय थानाय समाव? बावखुंग्रि हाजो गाखोनाया दिनै फार्स्ट नङा, सिगाङावबो जाखांबाय। बियो जोंनि ट्रेडिसनजों मोनसे लोब्बा लाखिनानै गाखोनाय। दिनैना कम्पिटिसन हिसाबै जागोन बा गाबोनथ' जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोनानो फैनानै हाजोखौ गाखोफैगोन नङा होमबा ट्रेडिसनेलि। दा बियो जाहैबाय जोंनि कालसारजोंबो लोब्बा दङ आरो जोंनि जिनाखि हाजो गाखोनायनि मोनसे स्पिरिट बा स्पर्ट्समेननि स्पिरिट जोङो बेखौबो मोनसे लोब्बा लाखिनानै दिनै कम्पिटिसन हिसाबै बेखौबो जागायनाय जादों। आरो बेनि अनगायै दिनै मा मा आयदाखौ लानानै दिनैनि सानसे हाबाफारिया जोबनानै थांदों? दिनै सानसेनि हाबाफारिया जोंहा कालसारनिबो प्रग्राम दं आरो दा जोंना दसे उनावनो जेनाखि साइक्लिंनि प्रग्रामा जागोन, इन'गुरेसन जागोन, साइक्लिं कम्पिटिसन। दा बेफोर गासैबो हाबाफारिजों लोब्बा लाखिनाय इन्डिजिनियास गेम्सफोर जागोन। बेफोर गासैबो प्रग्रामा दिनै जागायजेनदों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा गोजौ थाखोनि फोरोंगिरि जानो गोसो दंना? जुदि नोंथाङा बेफोरबादि गोजौ थाखोनि फोरोंगिरि जानो गोसो दं अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि सा फारसे थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव सासे साइन्स आयदानि फोरोंगिरिनि मासि ओंखारदों। क'क्राझार सहरनि थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव सासे रोंगौथि गोनां साइन्स आयदानि एसिस्टेन्ट फोरोंगिरि नांगौ जानानै फैदों। आरो जाय बिजाथिया बे फोरोंगिरिनि मासियाव एप्लाइ खालामगोन बै बिजाथिया BSc, MSc लोगोसे BEd, DLED नि रोंगौथि जानाय जानांगोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 9706475349 आरो 6000853288 नैबे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनानै नोंथाङा मिथिनो हागोन।